라우기! 라우기! फैयो माबारै मावजि आयौ खिजानाय साइकेलाबो पाम्पसार जाबाय थायो र' नोंखो सकआव बाथिना फैनांगोन दायो दाबो मोनफैलायो नुद' सानसे बिदि जाना थायो मावजि गोराना आयौ साइकेला जेन थेन टाउन सहैनायबा हामगौमोन इसोर पाम्पसार जाथ'नाङा दे साइकेला र' जाबाय फैदो आया माथो हारसिं सासेयालाय आथाङा ओइ बिबारि आथाङा थांथ'लानो दिनै सोरबा आलासि फैयोनो बिसोरा खिजानाया थाङा इयासो थाङा जालायबाय इयासो दसे थांनो खां जासिदोंमोन आयौ मालाय थांथ'लाबा आलासि फैगोननो जों सानैजों थांग्रोनोसै आरो थौदो ओइ नों साथा लाबोखि मा होनफे गैया मा साथा गाया लांदों गैया थौदो होमबालाय मा दखान बियो बा माथो ग्लास गोजा ग्लासनिसो दखाना ग्लासनिथ' र' बेसेबा दामखा बेयाव गाननाय जोमनायफोरा बायनोनो हाया वा ओइ आगोल गैयामोन माथो ना गोदानै लुदो नामा इखो गोदानै बानायदो गोदान दखाना गोदानथ' र' फाग्लिलाय गावा फैथारा नालाय ओंखायनो नुवा आरो फैदो हाबहैनोसै नाइफ लागोन जोंनिया बायनो हायाबाबो है नाङाहाय थाङाहाय मा फैसा गैया आंना एसेबां दामि दखानाव हाबाहाय फैसा गैया दाना आन्दायजोबगोनसो आं हाबबानो आयु बायनो हाया फैसा गैया हाबाहाय आं हाबा ओइ मावजिलाय जेबो जाया हाबनाल'सो नायगोन मा जागोन खायोलाय थौ जेबो नङा है थाङाहाय मा लाजिसै लासिंसिं ओइ मुख्रि मावजि साला फै माखारै फैसा गोनांखाय थौ आयु दरजायाबो ग्लासनिसो माबोरै खेवनांगौबा आं हाबफेरबाय टेनसन लानाङा नोङो नै ओरै नारना होबानो जायो आं गिलाय वाव मासे मोजां दख'ना दङ एसेबां दख'ना दङ जेथिंबो दख'ना मा नांगौमोन नानिमोननो फंफ्ला दख'ना नांगोन होननानै दादि जोंफोर दख'ना नायनो फैदोंमोन वा मा डिजाइन दख'ना इयो आयु मासे मोजां मिनि लावगिलायबाय इसोर मासे समायना दख'ना आयु आं नांगौमोनहाय हामफे आयु मासे समायना खेबसे दांना नायनोसै बेखौ नांगौमोनबा मोजां नुदोंना बे गोदान डिजाइननि दख'ना ओंखारदों नांगौमोन बिराद सोलिखादों बे दख'नाया मोजां नुखायोबो गानबानो बेसेबा दाम गोसा जाखागोन खोमा ना आयु 10,000 बुंखागोन खोमा दादि दामा बेसेबां बे दख'नानिया बे दख'नानि दामालाय 6,000 जागोन आयु एसेबां दाम एसेबां दामनि दख'ना फैखांनानै 10-12 जिबाबो गाननो मोननाय नङा खोमा नङा दे बारा नङा नोंसोरबायसा सिख्लाफोरखौ साफानो समायना बेबायसा दख'नायानो समायसोगोन आरो दांना नायनोथ' खेबसे आयु जियाबो मोजांथार माथो आरो मा दंबावसै दादि बि आरो खम जाबावला नामा 6,000 मानि खमनि जाया नामा एसे खमायना हर एसे खमनि गैबावला नामा 2,000 1,000फोरनि जाना सेम डिजाइननि बाख्रिबा बे दख'नाखौ 6,000नि एसेबो सिङाव हरनो हाया बेफोरखौ डिजाइनार दख'ना बुंलै नानिमोन बे खम जाया मानो खम जायाखै 2,000 हागोन दे 2,000 बेखौनो हरथारदो जोंनो दादि हागोन दे 2,000 हर जों गांनै लांगोन इ गांसे आं गांसे दे हरदो दादि नानिमोन बेखौ 6,000नि सिङाव हरनो हाया लावगि नांगौमोन आंनो बेखौ दख'नाखौ नांगौमोन नांगौमोन दालाय अबावथ' हाबावनो 6,000 मानि मोनजानायानो थाङा आरो 6,000 दख'ना बायगोन दे हागोन ना हामारा दादि 2,000 हरनाया हाया नानिमोन हानाय नङा हानोलै थुदो थांसै आं बुंखादोंमोन ना बे दखानाव हाबा होननानै एसेबां दाम आरो मोजां लानोबो हाया गोसोफोरखौसो दुखु मोनो थुदो बारनि थांसै ओंहाय थुदो फैसाबो गैया बालथाव आं लावगि दख'नाया मासे मोजां मोना ओंहाय जोंफोरबायसा मानसियालाय मोजां नुनाबो जेबो लाब गैया बायनोथ' हाखायानो थाखा फैसाबो गैया ओंहाय मा फैबाबो गाननो मोननाय नङा खोमा बेबायसा दख'नाफोरखौ आइदि खुन्दोफ्लांबायलै सरि आरि दे जेबो नङा दे सरि आं नुफ्लाङाखैमोन सरि जेबो नङा दे मा सुग्रुबिलाय गावबागाव मेगन गैया नामा नङालै सना जेबो नङा नुवाखैमोन बेखायनो सुग्रुफ्लांबाय सोरबायसा सिख्लाया मिथिखानानै सुग्रुनो होनानै सेंग्रा फासायग्रा साला नों सोरबायसा सिख्लाखौ मिथिगौ आं नोंसोरो हौवा फासायग्रा सिख्लासो नोंसोरो हौवा नुबानो क्लाब
बाथ्रि बाथ्रिनो नोंसोरखौ मिथिदों आं नोंसोरो हौवाफोरखौ माबायसा फासायनांगौ माबायसा फैसा जानांगौ बेफोरखौसो नोंसोरो नागिरबाय थायो नोंलाय मा एसे मिथियावसो गाख्रबलाबायो सौग्रुबलांदो नामा सौग्रुबलांदो नुवाखै नालाय बेखौनो एसेबां गिदिर बाथ्रा खालामनांगौ जाबाय सिसा थार्ड क्लास लेभेलनि मानसि भिखारिफोर सथ्रि बाथ्रिनियाव आंनिबो फ्रेन्डना मिथिनानैनो सौग्रुखादो मिथिया जादांखौ मिस दुगामारि सोरनि सिखौ लेबेल लेखान दैदेल नोंहा नोंसा बिफानि न' सानदो नामा नों बिखौ गामिनि सिख्ला होनना मिथिनानैबो सिनायखानानैबो माबायसा खालायहैयो दुगामारि रांखिनिया बिफानि धोनखौ लानानैनो बेसेबा दुगामारि खालामो दानो सिनायाखैलै इयाव गावनि न' नङा बियो नोंसोरनि न' नङा बेयाव लेबेल लेखायनो गामिनि सामिनि जेबो मिथियालै आङो नोंसोर बायसा लेबेल मारि मानसिफोरखौ दानो अन्थाइ देख्रुबनाय बायसा नोंखौबो देख्रुबना दोनलै बारा गाजा देखायनाङा इयाव बालनि ओइ हाम्बे थुदो जेबो नङा थुदो नोंखौबो नायखोना लागोन आङो नोंखौ गामियावसो नायगोन आं नोंखौ लिफिदो जेबो नङालै फिसा फेनला बाथ्रा बेफोर थु लाब गैयालै बेफोरबायसा दुगामारि जेबो बुजियै मानसिजों नांलायना थौ माबायसा मानसि बियो सिख्ला जानानैनो सिख्लाफोरखौ दाय होयो सोबबाबो मोनसेहाय